मिनिलाय आबौ आबौ एसे मिनिलाय। हेल' लोगोफोर, बेक टु my channel. लोगोफोर, दायो जोङो थांगासिनो दङ दादगारियावहाय हाबा जानो थाखाय। दायो ओंखारसिगोन। ओमफ्राय लोगोफोरा बैयाव बर' फिथा दखानाव नेगासिनो दं। होमब्ला थांदिनि। नोंथांमोना दा दसे उनावहाय हाबाथिलिखौ नुबाय थागोन। आरो हाबा जाग्राफोरा नै अबस्था गैया, हाद्रि बाबोजोब्बाय। हाबा जाग्रा गोजा गासिबो। आंखौलाय भिडिअ खेबनोसो लाबोखादों ना नोंसोरलाय? आं फैखायामोन ना। भिडिअ लादो होननानै लिंबोना दाना भिडिअ खेबबाय दंबावो। एबार हाद्रिजोंनो साफा। बेदरखौ गोबा गोबा जाबोनांगौ आरो हाद्रि जानांगायनो। फैफेराखैमोन जोंहा, आंबो फैफेरखायाखैमोन। हाबा जाहैनोसै थो। लोगो मोनो ना क्लास फ्रेन्ड होननानै सानैजों दिनै बोरैबा ज'ल' जालायलायदों। लोगो मोनबोबाय। बा हाबा जानो ज' जाबायना फैबाय। इदि लोगो मोनलायलाय इन्टारेस्ट नाङो दा, मोजां मोनो दा। गारिया मा? बेनि गिदिर गारि लोगो मोननाया गंसे। औ मा दाहाय औहाय जोंखौ हरै लानानै सिखाव लामाजोंसो लाबोबाय। लोगोफोर, होननाबो थांगोन जों सिखाव लामाजोंनो दादगारिनो। ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम दादगारि फैनायखाय दिनै ब्लग लाबाय आङो। लोगोफोर, फैलादो रायजोफोर, बें बेरे जाहैनोसै। दा दसे उनावहाय हाबाथिलिखौ देखायगोन दै। हाबाथिलियाव फैजेनबाय लोगोफोर। नै हिनजाव गोदान जागोन। मोसै लोगोफोर नै। दा उसुबिदा जानोसै नोंथां। दालाय बहा थाबोखो बेबा? आन्दायलायनाया एफा गिदिर हाबायाव। सिङाव हाबाय, माबायदि साजायदों, स्टार होलायदों आरोना। थोजि एसे सिगां जिरायखानांगौ, माबानो नुनायनि भिडिअ लानांगौ आंहा। बेनो सिगां थांदो। ओइ थो आइ फैद, सिगां जिरायखानांगौ। बिजाबाय। फै जिरायदो, जिराय जिराय। हौवा गोदान हिनजाव गोदाना बेनो ने। मोजाङानो जादों साजायनायफ्रा। ओमफ्राय जों ज' जिरायबाय आरोना। फार्स्टआवनो हौवा गोदान हिनजाव गोदानखौ नायफैबाय। ओरैहाय लोगोफोर दङ नै। सिख्लाफ्रा लाजियोहाय भिडिअआवहाय। मोजां मोजांखा। सुसमि एनबा लाजिबावो ने। मारै जाखो माने? ए ओहो, जेबो जायाखै, अरजायाखै। नोंसो लोगो मोनलायदोहाय, खेबना लांखानांगौ मोजांनो। बेदर गैया। दाउ जादों आलाय नै, ओरैबो दाउ जादों। जे गैथ'आ ने सुजा। बेलाय अमा माखासे। दाउ जाग्राफ्रा मोनदों नै, मोनजागासिनो दं। दे गासिबो बेंथल। जोङो एकदम फाथाबारि। माबायदि मोनजाखो? मोजाङानो मोनजादों। बिसिनि माबाखौ आरो जायो। बिबारा बरियाल' नै। आंबो लानि। दे जिरायदो। भिडिअसो लालायबावबाय। ओमफ्राय नै फट' खेबग्राफोराबो दे मोजां खेब। माबायदि मोनदों हाबा मोनजाफैनानै? हौवा गोदाना बेनो नै, ओमफ्राय ओरैहाय मेदामानो हिनजाव गोदाना। सोरनि मबाइलाव नायदों? दे मोनजोंलै बाबा। सुजायाबो लाबावबाय नै ओंखारनायसै लोगोफोर। जों माने हौवानि बंस'सो नालाय ओरै दुमबेरे होनदों। ओमफ्राय माथो इयाव नङा, आ गेटजों फैदो, गेटजों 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 नै। ओमफ्राय लोगोफोर, जों ओंखारनाय समावसो जोङो गेटजों लानो मोनबाय लोगोफोर। आरो ओंखाम ओंख्रि जानायनिफ्राय बोरै आं खालायो, जाहाथे मोजाङै मोजां जोङो जाहोनो हानाय बायदि। औ, जोंखौबो मोजाङै मोजां जाहोखाबायना अबसे। हाबनानै अबसे जोंखौ मोजां मोनजाखादों। खुनो हानाय बायदि, बेनो आंनि गले गले खावलायनाय। खोना मोजाङै खोनासंनानै लादो, बेनो आंनि खावलायनाय। गोजोन्थों। मोनामलिया। गाहाय बोरायनावसो सोंबाय। बे बोरायनाव थां थां। गेटखौ मोजाङानो साजायदों, बेसेबांबा गोलावखा लोगोफोर, नायलांनो हागोन। ओरैहाय बुंदों आरोना। दायो लोगोफोर, जोङो जाखां फैखां फैबाय, दायो जोङो थांसिगोन आरोना। नोंथांमोना जुदि मोजां मोनो भिडिअखौ, अननानै लाइक, कमेन्ट, शेयार खालामना हो। चेनेलावबो गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना। थेंक्सखौसो नुबाय। जोंथ' ओरै हाबनाय जायासैना। हौवा लागोआ नै गासैबो फैजोब्बाय। फैलारो, आं जेबो लाबोआसै। ओमफ्राय जोंसो थांबा हङो बेरायहैनायसै, आंबो बेरायहैगोन। इउटुबारलायनो ब्लगार। इउटुबारलायनो बावहाय आ गेटआव फटक लानि मोनसे। लोगोफोर, हाबा जाखाङै फ्रामै दानिया भुटानाव हाबहैनोसैनो। नायनोसै नोंथांमोना भुटाननि मोनसे ब्लग नुनो मोनबावगोन। जोङो दायो थांबाय थानि, भुटान फारसे आवगायलाङि। लोगोफोर, भिडिअखौ जाय जाय मोजां मोनो अननानै लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। आरो नोंथाङा चेनेलाव दिनैसो गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। लोगोफोर, दाथ' जों हाबानिफ्राय फुरा बिदाय लानानै फैबाय, जोङो भुटान फारसे आवगायलांबावनोसै। लोगोफोर, एसे मिनिलाय आबौ, आबौ एसे मिनिलाय। मिनिलाबाय। आबौ। आबौलाय आफासोथा। आयदै। गावदोंलै बुंब्र'दों। बाबा नोङो नोंसोर हायो दाख्लै फैदोंमोन, खोनानो लुबैदोंमोन।